खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय SBbodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रायजोआव मैयानि सानाव दाब दाब जायगायाव गोबां अखा बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाय जादों। गोबां बारहुंखा बारनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बरपेटा र'डआव दंफां बायसिननायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बरपेटा र'डनि शंकरदेव पार्कआव गौतम दास बिथांनि सायाव गेदेर दंफां बायसिनदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिसिया फुंनि समाव बेरायनो थांनायावनो गौतम दासआ उन्दुबाय थानाय समावनो बिथांनि न'आव गेदेर दंफाङा बायसिनदों, जायखौ बिसिया बेरायनानै फैखांनायनि उनाव नुफैदों। नाथाय दंफाङा गेदेर जानायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा दंफांखौ बोखारनो हायाखैमोन आरो हाग्रा बिफानाबो गोलाव समनि उनावसो नुजाथिफैदों, जेराव 65 बोसोर बैसोनि गौतम दासआ थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्ला बिजनीनि सुबाइझारावबो गिथावना बारहुंखा, अखा आरो सारअन्थाइ गावनाय। बारहुंखा बारनायजों गेदेर दंफांफोरा गुबुदों आरो मोब्लिब तारफोराव होसिनदों, जायजों मोब्लिब गैयै जादों सुबाइझार ओनसोलाव। बेनि अनगायैबो खोला कामरुप, गरायमारि, बक', सयगाव आरो माखासे ओनसोलफोरावबो गिथावना बारहुंखा, गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा लामायाव बायसिनदों, जायजों लामा सामा बन्द जादों। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय गुगुझरा पार्ट 1 गामियावबो मिथिंगा बिमानि खुद्रिनाय हासेन आली, आजिद आली आरो सुकुर आलीमोननि नखरा बारहुंखा बारनायजों थेर बेथेर बिरखारलांदों, जायजों सासे सुबुंनि जोखोमबो जादों। बारहुंखा फैनानै न' बां बुखारलांनायनि थाखाय बे अखा बोथोराव थानो थाखायबो गंसेबो न' गैया जादों। बेनिखायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जाहाथे थाबैनो न' लुनानै होफिनो, बेनि थाखायबो खावलायहरदों। ओजोंहाय गसाइगावआवबो बे एखे थासारि। गोब्राब बारहुंखाया सिफायलांदों बिफां लाइफां। फोरमायथिबावनो गोनांदि IMDनि रिजनेल मेटेरलजिकेल सेन्टार RMCआ फैगौ सानब्रैसिमाव आसामनि माखासे जिल्लायाव येल्ल' आरो अरेन्ज एलार्ट फोसावदों। अरेन्ज एलार्ट फोसावनाय जिल्लाफोरा जाहैबाय बरपेटा, बङाइगाव, नलबारि, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया। येल्ल' एलार्ट मोननाय जिल्लाफोरा जाहैबाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, धुबरी, गवालपारा, कार्बि आंलं, बिश्वनाथ, लखिमपुर आरो माखासे। बेफोर जिल्लाफोराव अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाय जागोन। रायजोआव गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय मुं थिसननो थाखाय समर्थ ई-गभनि सिङाव पर्टेल बेखेवदों डक्टर रनज पेगुआ। रायजोनि इउनिभार्सिटि आरो सोरखारि कलेजफोराव मुं थिसननायखौ गोरलै खालामनो थाखायनो पर्टेलखौ बेखेवदों। assam.समर्थ.ac.in बे पर्टेला मैया मोनानि 10 रिंगानिफ्राय गेवबाय। सिगांनि समफोराव मुं थिसननायाव जेराव गोरोन्थि जानाय आरो मुं थिसननायाव उन जानाय बेफोरबायदि जेंनाफोर थायोमोन, दा बेफोर खम जानायजों लोगोसे फरायसाफ्रा अनलाइननि गेजेरजोंनो मुं थिसननायनि एप्लिकेशनखौ जमा होनो हागोन आरो एडमिशननि स्टेटासखौबो अनलाइननि गेजेरजोंनो नायनो हागोन। मोनफ्रोमबो बियाबाव हानजा सुरनाय हाबाफारि लानायनि उनाव दा BPF दोलोआ मोनफ्रोमबो बियाबाव जयनिं हाबाफारि लादों। काजलगाव आरो निसिमायाव जयनिं हाबाफारि लानायनि उनाव मैया बिजनी सुबाइझार ब्लकआव जयनिं हाबाफारि लादों, जेराव BJP दोलोनिफ्राय 200नि गोबां, UPPL दोलोनिफ्राय 700नि गोबां, गासै 900नि गोबाङा BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। जयनिं हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लानानै बुंथिदों दि BPF दोलोआ सोरखाराव गैयाब्लाबो BJP, UPPL आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय BPF दोलोआव हाबफैनाया मोनसे मोजां इसारा आरो बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथाङा। UPPLनि दैदेननायाव बिटिसिआव जि सोरखार सोलिदों बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोजोनाखै, मानोना रायजो राजाफोर लुबैनाय बायदि खामानिया जायाखै, जेबो राहा मोनाखै आरो जेबो जेंनाया सुस्रांजायाखै। बेखौ हानजा सुरनाय हाबाफारि लानाय समाव मिथिनो मोन्दोंमोन। सिगाङाव मोनफ्रोमबो बियाबाव हानजा सुरनाय हाबाफारिल' लादोंमोन, दा मोनफ्रोमबो बियाबाव जयनिं हाबाफारिखौ लागोन। सुबाइझार ब्लकआव जयनिं हाबाफारि लानायनि उनाव उदालगुरि, भेरगावआवबो जयनिं हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। जायनाखि प्रमद बर'आ बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै दाबि खालामबोदों, बेनि सायावबो हाग्रामा महिलारिया फिननाय होयोदि BPFआ 17 बोसोर सोरखार सालायनायाव मोनसेबो हाथियार लाग्रा आफाद जोनोम जायाखैमोन, नाथाय प्रमद बर'नि सोरखाराव आरो बिटिआर गोरोबथानि उनाव मोनफानि उनाव मोनफा हाथियार लाग्रा आफाद जोनोम जादों। बेनि अनगायैबो NDBफोरनि केसआ सुस्रांजायाखै, दासिमबो बिथांमोनहा जोबथेसालियावनो दं होननानै फोरमायथियो। आरो जाख्ल'नायनि सायावबो बुंथियो दि हाग्रामा महिलारिनि जाख्ल'नायनि जेबो फोरमान गैया। जाख्ल'दोंबा मानो फोरमान होनो हायाखै? प्रमद बर'नि समावसो जाख्ल'नाय जादों।
बिटिसिनि इएम एमसिएलएफोरनि गेजेराव बांसिन मोननायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय प्रमद बर'आ सानो इएमफोरा बांसिन मोनदों आरो इएमफोरा सानो प्रमद बर'आ बांसिन मोनदों। बेबायदिनो गाव गावनि गेजेराव दावराव बिथांमोननि इएमफोरनि गेजेराव रां जानायखौ लानानै बादाबादि नाथाय खामानि मावनायखौ लानानै जेबो बादायलायनाय गैया। दा प्रमद बर'खौ गासै हारि माहारिफोरानो फोथायला होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। टेटआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों प्रमद बर' बिथाङा आरो थाबैनो एपइन्टमेन्ट गथायनानै होगोन होननानैबो बुंथिदों प्रमद बर'आ। एलपि आरो एमइआव गासै 1200 भेकेन्ट पस्ट दङ आरो बे भेकेन्ट पस्टआव थिसननो थाखाय थाबैनो एपइन्टमेन्टखौ गथायगोन। एलपि आरो इउपिनि अनगायैबो हाइ स्कुलावबो 1200 पस्ट दङ। हाई स्कुलनि थाखायबो आसाम सरकारा पलिसि लादों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। जायनाखि हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सोरखाराव इएम आरो एमसिएलएफोरनि गेजेराव रां जानायखौ लानानै बादायलायनाय जायो नाथाय खामानि मावनायखौ लानानै बादायलायनाय गैया आरो बिपिएफनि सोरखारनि समाव खामानि मावनायखौ लानानैसो बादायलायनाय दंमोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि सायाव प्रमद बर'आ बिदिन्थि होनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ बुंथियो आरो फोरमायथिदों दि इउपिपिएलनि समाव 400नि गोबां एलपि स्कुलखौ फाहामदों, 500 गोदान फरायसालि बानायदों, 400नि गोबां फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों, 1000 किल'मिटार लामा बानायदों। 17 बोसोरनि जौगानायनि खामानि आरो जोंनि दानि सोरखारनि खामानिनि गेजेराव जेबो रुजुजाया होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। थाखो 6निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लानायनि हेंथायै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा धर्ना होनो हाबाफारि लानायखौ दोनथ'नायनि उनाव मैयानि सानाव असमिया बिजों आरो बर' बिजोंखौ फोजोबस्रांनाय सोलिनाय नङा बिजेपि सोरखार मुर्दाबाद स्लगानजों चिरां जिल्लानि बिजनियाव गोमसारहोदों अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आसुआ। बिथांमोना फोरमायथिदों दि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया दंफां मुरा बायदि जिरायनानै थायो। गासैबो थांखिफोर जेरै रिजाल्ट माब्ला होगोन, रिजाल्ट फोसावनाय बेफोर गासैखौबो गिबि मन्थ्रियानो थांखि लाजोबो। सोलोंथाइ बिफाना हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो गिबि मन्थ्रिया रिजाल्ट फोसावनानै होयो। दानि सोरखाराव हेमन्त बिश्व शर्माया सासेल' जाय राजा बायदि सालायगासिनो दं। बेनिखायनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया थाबैनो बिबान एंगारनांगौ होननानै दाबि खालामो आसुनिफ्राय आरो बिमानि रावनि हेंथा सोरखारा थांखि लादों बेखौ थाबैनो बोखारनांगौ नङाबा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथियो आसुनिफ्राय। मख'नो गोनांदि बिमानि रावनि हेंथा आसाम सोरखारनि जि थांखि बेखौ लानानै बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनांमोन नाथाय सिएमजों सावरायनो मोनगोननि खौरांखौ मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो प्रमद बर'आ मिथिहोनायनि उनाव बे धर्ना होनो थांखि लानाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादों। मणिपुर रायजोआ मोनसे गिथावना रायजो महर लादों। मणिपुर रायजोनि रायजो राजाफ्रा गाव गावनि जिउखौ लानानै जेरैबायदि रैखाथि गैयै जादों थिग बेबायदिनो पुलिस प्रशासनफोराबो गाव गावनि जिउखौ लानानै गिखांदों। जायनि थाखाय 1200 पुलिसफोरा गावसोरनि डिउटियाव फैयाखै होननानै खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला पुलिसफोरा गाव गावनि ओनसोलफोराव थांदोंमोन नाथाय बेनिफ्राय गोबाङानो डिउटियाव गिदिंबोफिनाखै। गासै 1200सोआनो डिउटियाव फैफिनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। डिउटियाव फैनो थाखाय बुंहरसेयावबो जयेन जाफैयाखै होननानै मिथिहोदों। बेनिखायनो मणिपुर सोरखाराबो बिथांमोनखौ डिउटियाव जयेन जाफैनो थाखाय खावलायहरदों आरो जेराव गोसो बेयावनो पस्टिं होनो थाखायबो रादाय होदों सोरखारा। मख'नो गोनांदि मणिपुर रायजोआव मिथि हारिनो एसटि होनायनि उनाव हारियारि दाङाबाजि जानाया दासिमबो जोबनानै थाङाखै जायनि थाखाय मणिपुरनि एडमिनिस्ट्रेसनाव गोबां गोहोम गोग्लैदों। दासिमबो गोजोन थासारि फैयाखै। साननैसो सिगां गिर्जायाव 7 सुबुंखौ गुलि गावनायनि उनाव गावजों गाव बुलायलायनाय दाङाबाजि बेफोरबो जोबनानै थाङाखै जायनि थाखाय दासान्दि आर्मि आरो आसाम राइफल्सआ गोख्रोङै अपारेशन खालामनाय हाबाखौ मावगासिनो दङ। रायजोनि मेडिकेल कलेज आरो डेन्टेल कलेजफोराव माखासे सोलाय सोल' खालामनो थांखि लादों आसाम केबिनेटआव। जेरै सेथियाव दङ अल इन्डिया ख'टा, सेन्ट्रेल पुल, नर्थ इस्टार्न काउन्सिल ख'टा, रयेल गभर्नमेन्ट अफ भुटान ख'टानि थाखाय 15% एंगारनायनि उनाव आद्रा थानाय सिटनि 10% निट उथ्रिसारनाय एनआरआइ एबा एनआरआइ स्पन्सर्ड फरायसाफोरनि थाखाय रिजार्भेसन खालामनाय जाबाय। नैथियाव दङ अबिसि आरो एमअबिसि ख'टानि मोनद' हारिनि रिजार्भेसन सिटखौ बांहोबाय। टि गार्डेननि फरायसाफोर अदेबानि एक्स टि गार्डेन कमिउनिटि ट्राइब्सफोरनि 27 सिटखौ बांहोनानै 30 बानायनाय जाबाय। मराननिखौ 5निफ्राय 8 सिट बानायनाय जाबाय। मटाकनिखौ 5निफ्राय 8, टाइ आहमनिखौ 7निफ्राय 10, चुटियानिखौ 6निफ्राय 9, कच राजबंशीनिखौ 10निफ्राय 13 सिट खालामनाय जाबाय। थामथियाव दङ मोनद' मेडिकेल कलेज गुवाहाटी, डिब्रुगड़, सिलचर, जरहाट, तेजपुर आरो बरपेटा। बेफोरनि मेडिकेल कलेजफोराव एमबिबिएस सिटआव
गरिब थाखोनि फरायसाफोरनि थाखाय 10% रिजार्भेसन खालामनाय जाबाय। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।